दायो आं मोनसे रिपर्ट लानानै फैदों दिनैहाय बे मेडामा गोबाव समनिफ्राय माने ओभारियान सिस्ट जादोंमोन ना pcod पलिसिस्टिक ओभारियान सिस्ट जादोंमोन दिनै रिपर्टजों लोगोसे फैदोंलाय सिगांनि मोनसे रिपर्ट ओमफ्राय दानि प्रेजेन्ट रिपर्ट दिनैहाय बेसेबां खमायखो बेसेबां जानानै गोबां मानसिफ्रा साननो हागौ pcod आ हामोना हामा रिजाल्ट दंना गैया गोबां मानसिफ्रा कनफिउजन जाबाय थायो नाथाय दिनै गोबां मानसिफ्रानो रिजाल्ट मोनबाय दायो नैबे मेडामा मास मोनसे जादों दा मेडामनिफ्रायनो मोनथिना लागोन दिनैहाय बियो माबायदि मोनोमोन ओमफ्राय दा माबायदि मोनखो बेखौहाय मेडामा मा गामिनिमोन मेडाम बैराजरानि डिस्ट्रिक्ट चिरांआनो ना चिरां डिस्ट्रिक्टनिनो ओमफ्रायहाय बिसोरो आंनिफ्रायहाय मुलि जादोंमोन pcod नि माने गायनो प्रब्लेम बियो गायनो प्रब्लेमाव गोग्लैयो हिन्जावफोरनि बेफोरबायदि जायोब्ला अनेक समस्या जायो गथ' मोननो थाखाय अनेक प्रब्लेम जायो पिरियडफ्रा रेगुलार जानो थाङा माब्लाबा समावहाय सोरनिबाया पिरियड जानाय टाइमावहाय उदै सायो बेफोरबायदि जायो स' नै मेडामा सन'ग्राफि खालामनानै लाबोदों सिगांहाय आं नायदोंमोन बिनि रिपर्टआ माने बथ साइड ओभारियावहाय जे फिसाख'नि साइडआव मोननै ओभारि थायो जे ओभुलेशन टाइमावहाय जे दाउदै रिलिज जायो हिन्जावफोरनिया बेयावहाय मा जादों सिस्ट जादोंमोन pcod जादोंमोन दा बेवहाय बेवहाय गोबांथार माने माबाखौहाय होनाय दङ सिगांहाय बेसेबां मोननो बथ माबा ओभारियावनो 12.51 जाबायमोन ओमफ्राय लेफ्ट ओभारियावहाय 13.71 मोन ओमफ्राय राइट ओभारियावहाय 12.51 बिदि जाबायमोन आरोना ओमफ्राय उनावहाय मास मोनसेनि उनाव आंनि मुलि जानानैहाय आं होनदों मास मोनथामसो जानांगोन मास मोनसेनि उनावहाय मोनसे वान साइडनिया लेफ्ट साइडनिया गैला लेफ्ट साइडनिया माने सिस्टा गैला हामबाय ओमफ्राय दायो नै माबायावहाय only one side right ओभारियावहाय 11.4 ल'सै माने नैबा वान साइडनियाथ' टटेलि गैखाला माने हामखाबाय ओमफ्राय मोनसेया 11.4 ल'सै दा बिराद गोजोनथाव खौरां आरोना विदिन 1 मान्थआवनो बिराद सोलायनाय फैदों दा माबायदि मोनो मेडामनि देहाया आवगाय माबायदिमोन बेयाव सानाय मानायफोर दंमोन नामा सिगाङावथ' सानाय गैया पिरियडआ माबायदिमोन थिगैनो दंखायोमोन सिगाङावबो थिगैनो दंखायोमोन ना जेबो उसुबिदा मोनामोन दा मानि थाखाय डक्टरनाव थाङामोन जेनेबा मा खारननि नायजाहैयामोन ना गथ' मोनैनि थाखाय नेक्स्ट प्लानिंनि थाखाय माने नेक्स्ट प्लानिंनि थाखाय थांदोंमोन मेडामा जेब्ला नायजाहैयो सन'ग्राफि होमब्ला मोनबाय दे pcod थायोबाबो गोबां बिमाफ्रा माने गथ' कनसिभ खालामनो हाया दा नोंसोरो नेक्स्टआव नुगोन जुदि बियो क्लियार जायोबा गथ'आ निस्सय कनसिभ जागोन आं आसा खालामो दिनै गोबां बिमाफ्रानो जायफ्रानाखि गथ' मोनाखै बिसोरो बे pcod बेफोरबायदिनि थाखायनो माने गथ' मोननो थाङा स' गोबां मानसिफ्रा जायफ्रानाखि गथ' मोनदों गासै प्रब्लेमाबो एखेयानो फ्राय सोरनिबा टिउमार सोरनिबा pcod बेफोरबायदि सोरनिबा pcos बेफोरनि थाखायनो माने गथ' मोना आरो दा रिजाल्टआ मोजाङै फैगासिनो दङ एसे दंबावो बेबो हामगोन होननानै आं आसा थाबाय आरो हामबायसै